Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिनबावबाय। जों दा मायाव थांदो नायलांबाय थादो। Seriously? Ini di senangnya. Hah? Putru sedang. Cuma sedang. ओमफ्राय दै गेजेरावनो 1 घन्टा गिदिंखाबाय जोङो। ओमफ्राय जायगाफोरा बिराद मोजां साइडआव नायनो। ओमफ्राय सान्दुंनि थाखाय मोजाङै नुस'हराखै आरो मबाइलावबो। दै गेजेरावनो जि मोजां जायगा बाव नायलाय। बे बोरायनि खर'आव खानायानो गैया लान्थानो। नैबे जायगाया आरो पिकनिक जानाय जायगा बायदि जि मोजांखा। मन्दिरफोर थानाय बायदि दंलाय। ओमफ्राय गंसे जाहाजाव खैथा कन्टेनार थां? नैयाव मायाव लाङो ओमफ्राय? ओइ इदि थिखाङो केरें होनो इखो गाखोनोसो लुगैसोबाय आं इयाव नैयाव ओमफ्राय बियो कन्टेनार लांनाय जाहाज आरो हाजारसे गाहाम लांनो हायोनो। ओमफ्रायो गंसे माबा जाहाजाव। ओमफ्राय जि मोजां नांदो आरो नायनानै जि आसरितखा नायबाबो अहाया होननाय बायदि जि गोजौ। ओमफ्राय जोंथ' नुबाय थानाय देसन होमबाबो नुबाय थानायबाबो नायनो लुगैयो आरो जों खाथियाव एसेबां ओरै नुनो मोनाना। नुयो खिन्थु खाथियाव नुफेराखैना एसेबां मोजाङै। ओंखारबाय दानियाबा सिङाव थांनिफ्राय मजे सिङाव बाय सान्दुं गोसा जेबो नुवाखै नायनो हायाखै। जि सान्दुं गोसाजों गिदिंना फैबाय दैमाबारि। सान्दुं गोसा सोरगिदिं सान्दुं गोसायाव गथ' फिसाया मार नाहरदों सान्दुं गोसादो जेबो नुखायाखै हले। हा बैयावनो थाना मोजां नांदो जिथु लांगोन दामा मोनाखै
Ayoy sandung. Soragiting ini sandung besar. Sandung. Ayy, Kata senang ke mana? Man ke senang ada. Dia sini orang kamera, manusia sini ke kamera mau sini nong. Ile, mereka kacau. Mereka kacau kerba. Mana tu nung leh yang mau ke? Kan kamera sini dia. Kitu ko bay dekhane. Ekebaरे kitu ko lanane teng थांनायखौसो नायनो लुगैदों आं दानजायो खैथा जाखो टाइमा आं नुदोंमोन आं गैला गैला दा Beraikhw हमथे बिथाया आङो मावजिया सान्दुं गोसायाव मेगन नायनायाखै आंबो नायनायाखै हानायालाय ओंखारबाय दानियाबा ओमफ्रायो जेराव ओंखारदोंमोन इयाव ओंखारनो हायासै आरो माबा लाखिनो हायाखैनो ओमफ्राय दस्रा जायगाथिं लाना थांबावबाय ओमफ्राय ओंखारलांबाय गाखोनाय मानसिफोरखौ नायलाय सान्दुङाथ' बुंनो नांखायासै ओरैबायदि सान्दुं होमबाबो आरो ट्रेभेलनि जायगा होननानै बयबो थाङो आरो जेरै जोंफोर थांदो बेफोरबायदिनो आरो सान्दुंखौ गिनानैथ' रावबो फासयनानै थायाना नों आंसो गिनो हागौ सान्दुंखौ होमबाबो गिदिंग्रा मानसिया बा ट्रेभेलार मानसिफोरा बेफोरखौ सान्दुंखौलाय मानो नायनानै थानो नङा होमबा बयबो बेफोरबायदिनो जाय जेरै दा जोंबो गिदिंनो थांदो बिदिनो हाजार मानसिफोरा गिदिंनो थांदो ओमफ्राय सान्दुं गोसा होनानै जोंसो बुंदो सोरबाथ' बुङाबो जानो हानाय जायगाखौ खनसेबो भिडिअ मोनाखै बायदिसिना मानसि नायनाय ओमफ्राय बायदिफोरलाय बट गाखो फायजोबदो नामा मास्कखौ खालामबाय थायो आं मास्कखौनो खुनो रोङासन